13 बोसोरनि जे निजोरा गयारी आरो निजोम गयारी बिसोर सानैया जे मोनसे देहायारि जि लोरबांथिजों नाख्रेबजानानै दङ जि सिखिरिजों गेलेनाय बैसो समावनो गेलेनाय धेमालि खालामनाय बैसोआवनो बिथांमोना जि नाख्रेबजानानै दङ बिथांमोना खस्थ' नङा बिथांमोना जि 4 बोसोरै लागै बिथांमोना जि देहानि लोरबांथिजों नाख्रेबजाना दङ बिथांमोना पेरालाइसिस जानानै गोलैना दङ नुयोब्लानो जोबोद बिखा खामथावना आरो फरायनो गोसो ना स्कुलाव थांनो हायाखै न फरायनो गोसो न स्कुल थांगोन नोङो नानि मा थाखालाय थांखो फाइभनिफ्राय थांनो हायाखै खै बोसोर जाखो स्कुल थांनो हायिया खै बोसोर जाखो 4 बोसोर जाबाय हायावनो गोलैनानै थायो खोब लोरबां बिथांमोननि देहाया सानैबो जि निजोम गयारी आरो निजोरा गयारी बिसोर सानैबो 13 बोसोर बैसोनि बिसोरो 5 थाखोहालागै फरायसालि थांदोंमोन बिनि उनाव जि नोरजिया देहा जि थाबायनो हायै हालोदनिफ्राय बिथांमोना फरायनो थांनो हायाखै फरायसालियाव थांनो हायाखै खोब फरायनो गोसो आरो बिथांमोना फरायनो गोसो दङ होनना बुंदों हा निजोम गयारी स्कुल थांनाय सिगां थाबायनो हाया नोङो हा थाबायनो हाया आथिङा सायो ओंखाम हारसिं जानो हायो हायोना ओंखामखौ जानो हायो